Hai guys, खुलुमबाय बयखौबो Monika Boro YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। So दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आं दायो आदा लानो थांगासिनो मामाजों आब'जों थांग्रोबाय मा लायनो हांसो लायनो हांसो फिसिनो नागिरदों हांसो लायनो थांनो आं मना लादों मना हांसो लानो So बिदिबा थबाय थादो आंजों लोगोसे आदा लाहानिसिम नायलांबाय थादो आंनि भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो So थबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे नैबे रायजोनि फुख्रि आरोना जोंनि गामिनि रायजोनि नैबेयावहाय दा दैज्लाङावहाय जा ना मोनखागोन जा लाबजे होगोन जों लाबजे जोंथिं दला होनो आरो दलाङाबो जास्राला जाहानिया गोथार जायगोन mana muni de mada goथाव फैदो फै नायनो फै हांसोखौ नोंसानखौ मनायाव सोना लांगोनथ' आरो हमां समान जना थाबाय थादो आरो मबाइल हरबासो मेसेज हरबाय थायो मबाइल नाम्बार होनांगौ मा नायदोलै मा नायदो wah kesubra angkle manang lego ang sunggra ora ini mona kasumge mona dia ngai je ba mona ne le oi tok setis tak apa tadi abu ya pun kabar oi tok sukses baranda wah ra jo bikin taro Kulangan. Dung. Coba jauh dulu. Ra. Konangan. Ra, kata nara. Yo, konala. Masalah. Ayo. Coba. हांसो बेपारिफोरा मासे मानै ha मा खालामगोन kasih urusi gaya imut thanya lu urusi lu jano फिसा जागोन खैटा Blah. Kau sih, kamu nami mana pun baik. Nolai, kece. Nolai sih. Nahon. Nah.
Feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the sky.